बर'फोरनि सावथुनखौ जेब्ला भारताव थानाय गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्राबो नायगोन बा गाबोन जों जेरै थाइलेण्डनि सिनेमाखौ जेरै जों नायो बेबायदिनो गाबोन जोंनि बर'फोरनि सावथुनखौ थाइलेण्डनि मानसिया नायोब्ला म्यानमारनि मानसिया नायोब्ला बांलादेशनि मानसिया नायोब्लासो जोंनि बर'फोरनि जि हारिमु बियो फोसावजागोन आरो जोंनि बर'फोरनि सिनायथिखौ जों होनो हागोन। दा ओंखायनो जोङो गुबुन गुबुनफोरजोंबो अनसायजानो गोनांब्ला जोंनि सावथुननि जिथु मानदान्दा बे मानदान्दाखौ जों गोजौ फारसे लांनांगोन बा जोङो हाइ क्वालिटिनि माखासे सावथुनफोरखौ जोङो दिहुननो हानांगोन आरो बेबायदि जानांगौब्लाथाय जोंनो सिनेमा हलनि गोनांथि। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनो दिनैनि दिनावहाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' सावथुन महरगिरि आफाद बेबो मोनसे बर'फोरनि माहारियारि आफाद ससियेल अर्गानाइजेसन जाबोबाय। मानोना दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जानायनिफ्रायनो हारिखौ गोजौआव लांनांगौनि थाखाय हारिमुनि बिथिङाव गोबां खामानि मावबोबाय थादों। बेबायदिनो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाबो एबा बर' सावथुन महरगिरि आफादाबो जोंनि हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय फोजौनांगौनि थाखाय जोनोमनिफ्रायनो गोबां खामानि मावबोबाय थादों। दा जोंनि हारिमुखौ जोङो गुबुन गुबुन सुबुंफोरजों एबा गुबुन गुबुन जायगायाव गुवारै फोसावनो गोनांब्ला थारैनो जोङो जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनांगोन आरो गोजौ फारसे लांनो गोनांबा सिनेमायाबो दिनैनि दिनाव मोनसे गोनांथार मोनसे बिजों। मानोना जेब्ला जोंनि सावथुनखौ बर'फोरनि सावथुनखौ जेब्ला भारताव थानाय गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्राबो नायगोन बा गाबोन जों जेरै थाइलेण्डनि सिनेमाखौ जेरै जों नायो बेबायदिनो गाबोन जोंनि बर'फोरनि सावथुनखौ थाइलेण्डनि मानसिया नायोब्ला म्यानमारनि मानसिया नायोब्ला बांलादेशनि मानसिया नायोब्लासो जोंनि बर'फोरनि जि हारिमु बियो फोसावजागोन आरो जोंनि बर'फोरनि सिनायथिखौ जों होनो हागोन। दा ओंखायनो जोङो गुबुन गुबुनफोरजोंबो अनसायजानो गोनांब्ला जोंनि सावथुननि जिथु मानदान्दा बे मानदान्दाखौ जों गोजौ फारसे लांनांगोन बा जोङो हाइ क्वालिटिनि माखासे सावथुनफोरखौ जोङो दिहुननो हानांगोन आरो बेबायदि जानांगौब्लाथाय जोंनो सिनेमा हलनि गोनांथि। बे गोनांथिखौ मोनदांनानै बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनैनिफ्राय 12-15 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बिटिसि बिटिआर सरकारजों गले गले रायलायबोबाय थानाय जादों। दा जोंनि रायलायबोबाय थानाय आरो जिथु मेम'रेन्डाम होनाय बायदियैनो 2022 मायथाइयाव दानि बिटिआरनि CM मानगोनां बिथां प्रमद बर' सारआ जोंनो खोथा होदों। जों बुंनाय बायदियै जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बा बर' सावथुनखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो गोनांब्ला जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ आरो जोंनि सावथुनफोरखौ गुबुनाबो जुदि गनायनो गोनांब्ला जोङो माखासे डिसिप्लिन मेनटेन खालामनो गोनां दं, हाइ क्वालिटिनि सावथुन खालामनो गोनां दं आरो बेफोरखौ जोङो सुफुंनो गोनांबा जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ। बे खोथाखौ बुंनाय लेखायै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा गिबि खेबनि थाखाय 6 जायगायाव जोंनो सिनेमा हलखौ बानायनानै होगोन होननानै रादाय होनाय बायदियै आथिखालाव रौता, बागानपारा, सिमला, रुनिकाटा, सेरफांगुरि, गसाइगावआव बे सिनेमा हल लुफुंनाय खामानिखौ दायो लाहार फाहार खालामबाय। बेबायदिनो दाखालि जितु गसाइगावआव साननैसो उनावहाय लुफुंनांगौनि जि अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननांगौनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दाखालि लुफुंनानै दोन्दोंमोन होननानै आं मिथिदों। नाथाय लुनायनि मोनायावनो सोरबा दुथाङा बे अन्थाइ खाम्फाखौ बुख्रुबनानै गालांदों होननानै मिथिदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बिथांमोना जाहैबाय जोंनि समाजनि आरो जाथिनि साफा साफा सुथुर। बे मोनसे एन्टि ससियेल साफा साफा बिथांमोना एन्टि ससियेल ना बिथांमोना ना जातिजों खोथा दं ना समाजजों खोथा दं ना बबेबा मोनसे पार्टिजों खोथा दं। बिथांमोना जाबाय मोनसे थाखोनि एन्टि ससियेल समाज बेरेखा। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।